हामबाय media takut semua जों tradisionalno maring piuka tam hingala जों sekango 13 tarikho norbaina जों press meet saklaimani buskang 16 tarik Julai kumulung Radapur Thanawo जों deputation item lab tirokdina ini saklaimani tam himale obo kaisa dukher bishoy mano Tripurao coronavirus positive bangmani baginai chief secretary hote notification jari khairika circular tikhlairika amahakeno ora tikhlaijak 7 दिन पुरापुरी lockdown nungnai coronavirus ni baginai teb saklaijaka aro o lockdown ni bisingtei jara রাজনৈতিক বদল সামাজিক ধর্ম খেলাধুলা অর্ব যতন অর্ব স্টপ করে যাকা রাজনৈতিক বদল কোনো মাস গেদারিং খালাইমাंगला অমহাকে খালাইरि জাগমানি बागिना जों अमहाके तिनि साकलाइरिनानि नांखा तासारातेबो अरवचिनि थानानि होइते कुमुलुं रादापुर थानानि होइते जोंनो WhatsApp दै खलाइ मियानो पाथगुरिखा नंनि 16 तारिख जे प्रोग्राम तमनि अब पोस्टपोनिंग थांगा रिजे खाइरि जाखनि साहरि रिखा आबनि बागिने तिनि प्रेस मीट मा खलाइगा जाहाते अब कोरोना भाइरास नि तिनै लकडाउन खलाइमाबा जों मानिनानि नांनाय ते बरबो जों सानानि मुजुङो जेहेतु आरो मन्त्रि थुं अफिसार्स थुं बंग बरबो मीटिंग खलाइनानि थांगा हांगांखाय 20 जनानि बिसि आसुगि खलाइमाया ते बरबो बॉर्डर एरिया रो हमगाय दुइ भाग खलाइजा रूरल एरिया ताइ अर्बान रूरल हांगाय 1 मीटर डिस्टेंस नानि नांनाय अर्बान नो हांगाय जों आगरतला आरगाय हाफ किलोमीटर अमहायके डिस्टेंस तंनानि नांनाय अमहायके रगो सोशल डिस्टेंस मेंटेन खायनानि कौरते करा करि खायरिमानि बागिनो जों अब तिनि खनानो 16 तारिख लायो 16 तारिख जुलाइ जों अब पोस्टपोन मा खलाइग्राखा आपातत जों नायनाय उफ्रुचिनि नेक्स्ट तो जों सुजुगमान नेक्स्ट खलायनाय खनानो 16 तारिख जे आई डेवलपमेंट थानाव डेपुटेशन देनानि साख्लायमानि आबो पोस्टपोन खा तामनि हिंगाबा त्रिपुराव बेलाके कोरोना भाइरास नि बांमानि बागै सरकार होते महाकरणाव साख्लाय दिजाखा जे 20 जनानि बिसिं बरबो कुथुमलायमांला ताइ नि राजनीति बदल रबो कुथुममांला अमायकेलाय साख्लाय दिजाखा आव आमतो कायसा भाइरास हाय तांलायखेनो चालायमा जागाफोन सललायो आबो जोंबो मानिनानै नांगौ आवनो जों दिनै कायसा दुर्भाग्य हाय मा दङ जोंबो मानिनो नांनाय आंखे आंनि बुरि बदल दङ आं साख्लायनानै मोसौ बिसेसबाबो बेलायखे खाथं खाजांलाय दं माने बुरि रनि कायसा आन्दोलन जेटा जों 16 तारिखआव खालायनाय दं माने आबो सारा त्रिपुरानि बरनो सुंखर जागाबो दंखा बर बेलायखे खाबाय जाखाय मय दङ आं साननाय माखा बसे आंनि बुरि बुखुब सनो खाता बायदि खा थांनो दंदि जोंनाबो कायसा कोरोना भाइरास नि बागैसे दिनै साख्लाय रिजाखांखाय जोंबो माने दंलायना नांगौ जों आगामी दिनाव दैबो गतर खे जों खालायनानै जों प्रस्तुति दंदिनै आंनि बुरि बुखुब सनो आं सावो खाबाय दंखांके जों कक सावै सेंट्रल बाय डिविजन बाय सब समय जोगाजोग दंदिनै कारण सारा त्रिपुरा राज्य बुरि बुखुब सं बेलायखेनो
माने हानि बागै दफानि बागै चेलेन्ज दङ आबो जों साइमानो आमन बागैनो आंनि बुरैरंनो सावो जों जोंनि गोबां आन्दलन दङ अ हावो जोंनि आन्दलन थाख्लाया जोंनि कायसेनि पर कायसा घटना बुं दङ त्रिपुरा रायजोआव जों रेडिसि दंलायना नांनाय ताइ बुसखां जोंनि टिटिआइ जोंनि इलेक्शनबो दङ अजा जों कायसा बुरैर चेलेन्ज सायखे जों बासावै जों दंलायना नांनाय आमसे खाथुयावै जों बिसिं बाराय केसेफान कप सालायै हाबलायै मा सालायना नांनाय ससियेल मेंटेन खालायलायै आबनो खाथुयावै बासावै सामंगो दंदि जारि दंदि होननाय आं बुङो बुसखांनि दिना जों आन्दलन खालायनाय मतेनि पस्टपन थांफानो जों अ हानि बागै सामं दांनाय थांनाय अ जे सिमाय दांमाने नतुइनो जों अ सिमायनो बाजाय दंनानै बागै आंनि बुंनांगौ कुइसना आबनो कबम हामबाय